हरै मारु बारनानै थांनांगोन जोंबो सानसे बे समायना बुहुमखौ नागारलांनानै। जोनोम जादों देरदोखोन देरदों मिनिनो रायज्लायनो रोंदों गोदै बिमानि राव फंसे। संसारनि गासै समायना नुनो मोनबाय रंजासुलि गोसोजों फोरोंदों आखल आखु गियान बोसोन। अनसुलि बिमाया गावनि फिसा होननानै आलो गोजोनै देरबोदों बिमानि अननायाव। दान्दिसे सम देहा जिउ थाजासिमाव सोलोंदों मावदों गोबां मोजां गाज्रि। अब्लालाय मानोथो मोननो थाङै देहा जिउखौ दान्दिसे समब्लाबो मानो हांगार फुननो। फैदो जों गोग्गो लामा थांखिजों आवगायलांनि फैबाय थानाय इयुन जोलैनो थार लामा दिन्थिना गालांनि। बे देहा जिउ थाजासिमाव माब्लादि मा जागोन बे जोंनि जिउ रावबो मिथिस'आ रुंग'गोन जोंबो माब्ला थांनांगौ जागोन हरै मारु बारनानै। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।